हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे रादाबफोर शेयार खालामलायनो नागिरदों। दा बेयाव मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन फारि-फारियै। फार्स्टआव दङ जोबोर गोजोनथाव खौरां दि 23 जानुवारि खालि बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायाव हा फाट्टा होगोन होनदों सरकारा। दा बिनिनो माखासे बाथ्रा नोंथांमोननो बाहाय फोरमायनो नागिरदों। बाहाय फोरमायनाय बादिब्ला दङ गासै मोनब्रैबो जिल्लायाव 11:30 रिंगायाव बेखौ राननाय जागोन। क'क्राझार जिल्लानि थाखाय क'क्राझाराव राननाय जागोन। बाक्सानि थाखाय मुसलपुराव राननाय जागोन, चिरांनि थाखाय काजलगाव आरो उदालगुरिनि थाखाय उदालगुरियाव बेखौ मावफुंनाय जागोन। दा बेखौ फोसावनाय जादों। दा बेनिफ्राय दङ नेक्स्टआव मोनसे दुखुनि बाथ्रा दि बिटिआरनि टेट आनजाद उथ्रिनानै साख्रि मावनाय फोरोंगिरिफोरा थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो गासै 33 दान जाबाय बेथन मोनिया। थांनाय सरकारा जेबो खालामलाङाखिसै, बेखायनो बिथांमोना दानि गोदान बिटिआर सरकारखौ जेंनाखौ सुस्रांजानो लुबैदों आरो बिथांमोना खावलायनायखौ नुदों। फारसेथिं 2020 मायथाइनि टेट आनजाद उथ्रिनाय बिजाथिफोरखौबो दासिमबो बिटिआरआव साख्रि होआखै। अदेबानि बिटिआरनि बायजोआव 2022निखौबो साख्रियाव थिसनजोबनाय जाबाय आसाम सरकारा। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया दिनै बाक्सा जिल्लानि मोनसे मेलाव बुङोदि बिटिआरनि आइजो गलादारफोरनो आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां 20,000 रां अनसुंथाइ होगोन। बेजों लोगोसे गासै भेन्सार फरायसालिखौ सरकारि खालामगोन आरो फोरोंगिरि थिसनगोन। न' गैजायैफोरनो न' होनाय जागोन होननानैबो आरोबाव बिथाङा बुंथिदों। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन भारतनि कर'ना भेक्सिन दिहुननाय सेराम इन्स्टिट्युट अफ इन्डियायाव भारत अर खामनायनि थाखाय भेक्सिन दैथायहरनो हानाय नंथ'आ होनदों, जायखौ फसंथाननि सिइअ बिथाङा फोसावदों। मख'बावदों दि बेयाव गासै 1,000 कौटिनिबो बांसिन खहा जानांबाय सेराम इन्स्टिट्युट अफ इन्डियाया। बेनिफ्राय दङ नाम्बार 5 हिसाबै हारियानानि गुरुग्राम कर'ना भेक्सिन होनायनि 130 घन्टा उनाव रुंसारि जानानै सासे आइजो देहा फाहामगिरिया खौरांनि बादिब्ला आइजोनि थैनायनि सायाव न'खरा थानायाव गसर थिसनबाय। बिथांखौ 55 बोसोर बैसोनि रिजबंती भंगरला होनना मिथिनाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 6आव महाराष्ट्रनि मोनसे गेदेरथार बाय'सेल कम्पानियाव अर नांदों। खौरांनि बादिब्ला जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै आरो जाथायखौ दा फायार ब्रिगेड एबा अर खोमोरग्रा हानजाया बेखौ सोराङाव लाबोबाय। बेनिफ्राय जाथायखौ ठाणे सोहोरनि बागले पुलिस थाना सिङाव जादों होनना फोरमायनाय जादों। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।